हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोन बयनिसिमबो फैबाय थानाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअआनो जादों गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानैनो दायो मोननैसो फैबाय थानाय मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर बैफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव मोनथिनानै लागोन बर'निनो बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फावखुंग्रि बिथां हेलेना दैमारी लोगोसेनो निरुपम हक्कीया बिथांमोननि जयै फाव खालामनाय रिबि गासां मुंनि मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो दं आरोना। बे मिउजिक भिडिअआ बर' आरो राभानि मिक्स जानोबो हागौ। बे मिउजिक भिडिअखौ बिकि कलिता अफिसियेल बे इउटुब चेनेलावनो नोंथांमोना बयबो 8 जानुवारिनि गेजेराव नुनो मोननाय जागोन आरोना। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोन बयबो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थागोन होननानै। दायो नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर फावखुंग्रि पुजा मुसाहारि लोगोसेनो फुकन नार्जारि आरो फुंखा बसुमतारी बिथांमोननि जयै फाव खालामनाय बयबो रंजा मुंनि मोनसे मिउजिक भिडिअबो फैगासिनो दं आरोना। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां राम बसुमतारी लोगोसेनो करिय'ग्राफ खालामदों फुकन नार्जारि आरो फुंखा बसुमतारी। डिअपि आरो एडिटिंखौ खालामदों बिथां बुहुम राभा। लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना राम मेल'डिस अफिसियेल बे इउटुब चेनेलावनो थाबैनो नुनो मोननाय जागोन। आसा खालामबाय नोंथांमोना बिथांमोननि बे राम मेल'डि अफिसियेल बे गोदान इउटुब चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैयो आरो बिथांमोननि फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। लोगोफोर बेजों लोगोसेनो दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। रंजा बयबो मोसा बयबो रंजा बयबो मोसा दिनैनि बे बोसोर गोदानाव दिनैनि बे